Good evening लोगोफोर welcome and welcome back to my channel आंनि चेनेलाव नोंथांमोनखौ आरोबाव बरायबाय आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङैनो दं आंबो मोजाङैनो दङ ओमफ्राय दिनैहाय नै बेलासिनि सम ओमफ्रायो अखा हादों नै ओरैजाय नायनो हागोन अखा हानानै बिबारा जोंना मोजां नुदोंना नै बे बिलाइखौ नायनो हागोन बिराद मोजां ओमफ्राय ओरैजाय नायनो हागोन नै अखा हानानै गिसि जाजोब्बाय ओमफ्राय गुसु बोथोरखाय दायो जोङो सिथाव सावनानै जानो नागिरदों बेखौनो नोंथांमोनजों आङो शेयार खालामसै नोंथांमोना नायलांफाबाय थाबानो जाबाय आङो जे हायो बेखौनो नोंथांमोननो देखायलांनो नाजानोसै बिदिब्ला नोंथांमोना नायलांफादो दे लोगोफोर अबाय थांनो बेलासिनि नै बेबायदि जाबाय अखा हानानै जा मोजां जाबाय बिराद मोजां जाबाय बोथोरा गुसुनो दायोहायो गुसु दिनाव सिथाव सावनानै जानोसै आरोना थान्दा थान्दा बोथोराव गुदुं गुदुं सिथाव ओमफ्राय साहा बेसेबां गोथाव मोनगोन ने लोगोफोर नै दायो बेखौ नानोसै जोंना अन एसे दंबावोमोन ओंखायनो बेयाव एसे थाबावबाय नै दायो नानोसै जालायनोसैलाय थावनि सिथाव माइब्रानि सिथाव मानसिफ्रा दैनि सिथावबो जालाबायोना बैखौ दाबायदियाव जानो लुबैयो बिरादनो मा होनो अखा हानानै बिदि बेलासि गुसु दिन जाबाथाय जानो लुबैयो नायो दै बारा बे आथा रानबाय खोमालै थायै एसे रानखायोना बारा सिथाबखायासै दा दै बारा होनानै रानजोबनानै जाबाय नै जोंना जाबाय अर जरायबाय नै दायो ओमफ्राय सावनोसै अर सायथावथाव बोथोराबो थान्दा जाहैबाय नालाय गुसुआव एसे अरबो सायनोसै दायो जोङो सावथावथाव मोसासुलि सिबिं होलायलायनानै सावनोसै सोर सिबिं होनायखौ गोथाव मोनो सिथावखौहायो अननानै खिन्थाहर दे हरबावदो जोंहा आंखौसो खेबलायबाय खोमा ओरैनो फिसाल' खेबदों हरै आंखौ बुनो नागिरदों रनिलाया लोगोफोर बिराद गाज्रि बिबासै बुग्रा हाबाब एरखांनोनो हानो नागिरलाहाय माथो लावदुम जाखो बेलाय ओमफ्रायलाय नोंनि फिसाय जानानै लावदुमबा लावदुमबो जाखागोन दे हरबावदो गोजा जाहांबाय नै गोजा जाथावथाव नुहांबाय ना लोगोफोर नागासिनो गोजा जायाखै आंना आखायावनो सावजायो आरो दे बैयाव थावआव सोमब्र' दायो साहा फुदुंबाय नै आङो माखासेफ्रा सावगासिनो आरोबाव सावबावगासिनो सावखाङाखै ओमफ्राय आं बेयावहायो साहा फुदुंफैग्रोबाय दा नङाबा थान्दा जाबा थावनाय नङाना बेनिखायनो समान फुदुंनानै लांगौ मानि सावखांबाय ओमफ्राय जाबाय लांबाय लांनोसै Hi channel guys to boys. En थाबा दसेनो
जाखांनानै बेसेल' थाबाय नै बेसेल' दोनसै बेखौ खोबनानै जाबाय दिनैनि बे फिसा ब्लगखौ आं बेयावनो दोनथ'नोसै लोगोफोर बिदिब्ला आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट शेयार खालामनानै होबानो जाबाय दायो आङो भिडिअखौ बेयावनो दोनथ'नोसै स' थेंक इउ बाय बाय